Hello guys, welcome back to my YouTube channel. नै जों दा नैबाव ना सारदोंमोन, दा सारखांबाय ओमफ्राय जों दा नाखौ बाल्थिङाव ज' खालामनानै जिंसिखौ होफिनबाय आरोखि। ओइ नोंहालाय माथो सुबाय थाखो फैद'। जिब लांबायखौ सुबाय थायो नामा फैद'। फाग्ला बायदि मोसाबाय था नों फैद' आरो मोसाबावबायरा मा महाय बाल्थिंसे जानोसैमोन नै नाया ना फिथिख्रिया बांसिन ना गिदिरानो गैया नै बे नास्राय गोथां नै आं मुसारि खदालखौ लानोसै फैद' फैद' थांसै नै नोंलाय BMW आव लांफैद' जेबो जाखादों नोंसोरलायो होखोलांसै नामा नोंलाय होद हानाय नङालै बोरैबा गोलैनाय सेरथामालाय फाक्का जाखायोरा सेरथामनि बारासो जाबावनाय फिथिख्रि गोजा साखांना फैबायलै न'आव मोजां मोनखादोंरानो एसे ने वाव नास्राया माथो फिसा फिसा गोजासो खांखिलाखौबो दोनदेरदोरा हो बे मा ना बे ना दुसुमाय बे आइदि हा आं बेखौ नांब्रबनाया सारनै आं थिंगोनाखौ आलदा दोननायसै दांलै सायनो अस साइज खालाय थिंगोना माया माबायदिसो जायो आखायाव हाबजोबो ना फिथिख्रिया जि गोबावसो लानोसै सायनोसो खालि फिथिख्रिया बांसिनसै नामा बुहुमावलाय नायानो जेरावबो फिथिख्रिल' नुयोरा थिनथा बयो ना दुइथा हरसाय मा थाथेला जायो एकथा एकथा आं दुगैनायसैलै रानथाबजोब्बाय आथिङाव हाब्रुआ A few moments later. अमा खाजि जाबायलै ना सारनानै दोखो मेंबाय ओमफ्राय आङो अमा खाजि अमा गोरान बरियानो अमा गोरान